हेलो लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ गोदान लाना फैलायबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय दायो आं माने मोनसे जायगायाव दंफैयो आरोना नोंथांमोना नायलांबाय था बे जायगाया जाहैबाय आं नोंथांमोननो दाख्लै खोन्थाखादोंमोन ना थुक्राझार आइफवालिजों मोनसे ब्रिज जागासिनो दङ होननानै बैनो हनै खुन्थिया नुदोंना नोंथांमोना ओरै नै दखर दखरनो बेयो माने ब्रिजनि माबा आरोना खुन्थिया बानायजोबखाबाय आरो ओमफ्राय दायो मोनसे जों ओरैनो फिसा गामिनि बिनानावफोर दङ आरो उन्दै उन्दैफोर ओमफ्राय बिब'नि फिसाजोफोर दं उन्दै उन्दै ओमफ्राय माने बिसोरखौ ओरैनो मोसाहोनो लाबोदों आरो जोङो मोनसे ओरैनो बे JSN क्रिएशन मोनसे माबायाव YouTube चेनेलाव नोंथांमोना नुगोन आरो बेखौ ओमफ्राय दायो जोङो नै बहायखाबाय ओरैजाय केमेराया नै स्टेन्डआबो डेन्जार माबायदि आं नोंसोरनो देखायनि र' नै ओमफ्राय ओरै एसे देलायगासिनो दा लास्ट एसेल'सै आरो बे जोब्बानो जोब्बाय ओमफ्राय मोनसे खोथा ओमफ्राय ओरै गामिया मोनसे आइलेन्ड बायदि आरो ना हरैजाय दै बारनानै बहुत बुरजा गामि दं गैयाबाबो 50थानि गोजौआवसो गामि दं आरो हरैजाय ओमफ्राय मोनसे दै दंबावो थाख्लाय दै होननाय ओमफ्राय बे ओमफ्राय ओरै बिमा दै आरो बेनि गेजेराव जायो बिसोर गामि ओमफ्राय बिसोर गामिया ओरै बारनानै फैनो बिराद खस्थ' आरोना ओमफ्राय आं जायगाखौ नोंसोरनो देखायगासिनो दं दे हरैबो नाव सलायगासिनो दं नावजोंसो बारनांगौ बिसोर बिराद खस्थ'नो हनै नाव सालायगासिनो बिराद मानसि फैयो आरोना बेजों उफाय गैया नै नावजों थांबाय हनै बिसोरो नावजों बारनानैसो बहुत बुस्थु बिदिनो माने बिसिनाव कमार्शियेल बुस्थुआनो बिराद हाबहैनो बिराद माबा आरोना खस्थ' जायो बिजनेसनि थाखाय नै नावा जावलांबाय नै दालां गैया बे दालां जाबासो माने जासिगोन आरो बेयो बिमा दै बिराद मोजां औ बारलांबाय नै एलबामफोरनि थाखाय बर'नि शुटिंफोरनि थाखाय बिराद मोजां आरोना बेवहाय एलबाम सेलबामफोरनि थाखाय औ बोरैबा जायोलै नावा उल्था ओरै थुखोबानो खारखोबावोसो दाहारनि खर'जों लास्ट जोबखानोसै ना आदा बियो जोब्बाय औ लास्ट जोबथारनाय बियो लकेशना मोजांथार नै नोंथांमोना मालाबा बेरायफैनोबा फैबानो जाबाय बे माने थुक्राझार आइफवालि बिमा दै जिं जिं बेरायफै लामा दंजोबखायो बिमा दै जिं जिं ओमफ्राय गोसोफ्राबो मोजां मोनगोन आरोना बेरायनानै दैफ्राव दुगैलांनो हागोन फुरा बड'लेण्डनि जायगाखौनो गिनांगौ गैया बिन्दासनो पार्टि खालामफैनो हागोन बै बैग्रि बिफांफ्राव नै दैयाव ना हम सावजानोबो हालायबावगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय बाय